हेलो लोगोफोर, वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ नाइजाया यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनैबो आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियानजों सोमोन्दो थानाय टप 10 सोंनाय फिननाय लाना फैलायबाय। बे सोंनायनि फिननायखौ जुदि नोंथांमोना सिगांग्रो हायोब्ला कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय। आरो बेवहाय सोंनाय जागोन माबादि खालामोब्ला हिन्जावफोरखौ बांसिन लुगैहोनो हायो आरो हिन्जावफोरनि आथोनखौ जायोब्ला मा जायो आरो मा समाव आथोन गेलेब्ला देहानि जेबो खहा जाया, बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे फारियै खोनासंलांबानो जाबाय, नायलांबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना गासैबो सोंनायनि फिननायखौनो मोननो हाजोबगोन। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नाम्बार 1 दं, माबादि गोबाख्रबनायाव बांसिन गोजोननाय लानो हायो? बेनि एन्सारा जागोन गोथों गसंनानै मोखांजों मोखां गोबाख्रबनानै सानैबो गुबुन सासेनि आथोन अंगखौ बिलिरलायनानै गोबाख्रबलायनायाव बांसिन गोजोननाय लानो हायो। कुइसन नाम्बार 2 दं, बोसोरनि मा दानाव सेंग्रा सिख्लाफोरा बांसिन आथोन गेलेयो? बेनि एन्सारा जागोन बोसोरनि डिसेम्बर आरो जानुवारि फेब्रुवारियाव सेंग्रा सिख्लाफोरा बांसिन आथोन गेलेयो। कुइसन नाम्बार 3 दं, माबादि खुदुमोब्ला आथोन गेलेनायाव बांसिन गोजोननाय लानो हायो? बेनि एन्सारा जागोन खुगाजों खुगा गुस्थि सालाय जालायोब्ला बांसिन गोजोननाय लानो हायो। कुइसन नाम्बार 4 दं, आथोन बिजाबनि बायदिब्ला माबादि हिन्जावा रां रुफानि लुफिया जायो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा देहायारि फालांगि खालामो बैसोर हिन्जावा बांसिन रां रुफानि थाखाय अराय सम हांखुर जायो। कुइसन नाम्बार 5 दं, हिन्जावफोरा लुगैयालासिनो आथोन गेलेब्ला मा जायो? बेनि एन्सारा जागोन दुरबलजोंनो खर' सानाय, हासुयोब्ला आलौनाय, आथोन अंगआ सानाय, बगास्राब थांनाय बायदि बेमारा नुजाथिनो हागौ। कुइसन नाम्बार 6 दं, मा समाव आथोन गेलेब्ला देहानि जेबो खहा जाया? बेनि एन्सारा जागोन मोनाबिलिनि ओंखाम जाखांनानै मुगासे उन्दुग्रोनासो आथोन गेलेनो नांगौ आरो फिन उन्दुफिननांगौ होनना आथोन बिजाबाव लिरनाय दं। लोगोफोर, कुइसन नाम्बार 7 दं, मा जातनि हौवाफोरा एसे मावलायबानो गोजोनो? बेनि एन्सारा जागोन मै जातनि हौवाफोरा एसे सम मावलायबानो गोजोनो। बिसोर जोबोद गोसो गोथौयै हिन्जावफोरखौ मोजां मोनो। कुइसन नाम्बार 8, माबादि खालामोब्ला हिन्जावफोरखौ बांसिन लुगैहोनो हायो? बेनि एन्सारा जागोन खुगाजों खुगा जालायोब्ला, खुदुमलायोब्ला आरो बिसोरनि आहार बेन्थ'खौ जायोब्ला हिन्जावफोरा थानो हायै लुबैयो। कुइसन नाम्बार 9, हिन्जावफोरनि आथोनखौ जायोब्ला मा जायो? लोगोफोर, बेनि एन्सारा जागोन हिन्जावफोरनि आथोनखौ जायोब्ला जेबो खहा जाया, आथोन गेलेनायाव मुलाम्फासो जायो। कुइसन नाम्बार 10 दं, हिन्जावफोरखौ गोरबोआव गथ' थानायखौ माबोरै मोनथियो? बेनि एन्सारा जागोन हिन्जावफोरा गोरबोआव गथ' थायोब्ला बिनि मासि जानाया बन्द जायो आरो जोबोद गोखै जानो लुबैनाय, आदार जानो हायि, गोबाल' मोननाय बायदिसिना नुजाथियो।
लोगोफोर दिनैनि टप 10 सोंनाय फिननाय कुइसन एन्सारा बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।